बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारी। राहा गैयै गंसे निखावरि नखरा सरकार आरो रायजो राजानिफ्राय मदद लुबैदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रामदासगुरि गामिनि थागिबि मुस्रि बानेराम बसुमतारी आरो बिथांनि आंगो बिसि बागानसि बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो मोजां फाहामथाय मोनैनि जाहोनाव न'आवनो गोग्लैसोनानै दङ। सिगां फाहामथाय होनो थांनायाव गोरिब नखरा जा धोन सम्पति दंमोन बेफोरबो जोबस्रांलांसेयावबो बागानसि बसुमतारीया मोजाङाव फैयाखै। बेनिखायनो बागानसि बसुमतारीखौ मोजां हस्पिटालाव फाहामथाय होनो लांनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानायलाय बिथांनि अनसुला फिसाय बानेराम बसुमतारीया दानि गोदान सरकार आरो रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ लुबैदों। नोंथांमोना गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव अनसुंथाइ हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बार 39950179204 IFSC कड SBIN 0013255 मोबाइल नम्बर 9707697520 बिगोमानि मुं जिनिमा बसुमतारी गसाइगावनिफ्राय निथुनजय सिंह ब्रह्मनि खौरां। उद्देश्य लाफैनाया बेनो गिदिरथार बेरामनि थाखाय बिथांमोनखौ आं हांख्रायनो सानदों। आंनि मुङा बानेराम बसुमतारी। दा न'खराव निरुपाय राहा गैयिनि थाखाय बिथांमोननि चेनेल हिसाबै आङो हांख्रायदों। दा हाबो गैया, मोसौबो गैया, फिसाफ्राबो गासिबो हिनजावफोर गोजा, खामायनो थाखाय गोब्राब, दिहुननो बारि बागान औवा बागान फानजोब्बाय। आंनि जाथाय थाखा फैसा खरस थांनाया 2 लाखसिम जाहैबाय। आं 1 लाखआव रिन खालामनानै दङ। दा अननानै एसे बिथांमोनजों सिनायथि जादों आङो। दा सिगांनिफ्रायनो आङो जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन। दा बे आंनि थाखाय एसे अनसुंथाइखौ हरोब्ला हामगौमोन। लुबैनाया बेनो, दा आंनि हिन्जावा गिदिरथार टिउमाराव थांनो हमबाय। सिगां अन्थाइमोन, दा अन्थाइखौ अपारेसन खालामनायाव थाइथामानो मोनबाय। आरो दा बियाद मथा-मथि बियाराव गिदिरथारमोन। दा बियादखौ बख'नायनि माबायावहाय देरसिन हानांदों। दा ओंखायनो बेमारा नार्भास जानानै दङ, सिखारनो हाया। बेनो थाबाय बोसोरनैनि उनाव दासिमबो क्लियार जाया आंनि हिन्जावा। दा रिन लायै नायबोबाय, रिन सुजिफिनो बागान बुगान फाननानै। दा आं बे रिनखौ होफिननो थाखाय एसे बिथांमोननिफ्राय आं अनसुंथाइखौ मोनब्ला हामगौ नंदोंमोन। आं खावलायनाया बेनो आरो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क। बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टि गार्डेन वाक, आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 9864832734